खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 मार्च 2022 मायथाइ एबा 1 चैत्र दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोदान गोख्रैथि नुनो मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानाया जाफुंसार जानो हागौ। बैसोगोराफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखि सानगोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि जाथावना दं। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोननो हागौ। मोनसे गोदान फालांगिनि खाबु मोननो हागौ। नखराव गोजोन आरो सुखुगोजोन थागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोसोआ खुसि थागोन। मोनसे गोदान सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै गोदान जाथावनाफोरनि दरजा बेखेवनो हागौ। खामानि मावनायाव दावगानायनि नेरसोन थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। नोंथांनि गोसोआ गोसो गुदुं थागोन। गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरजों सोमोन्दो गोनां मोजां खौरां मोननो हागौ। नखरनि खामानिफोराव मुखुब जानाया बांगोन। खामानि मावनायाव दावगानायनि खाबुफोर मोनगोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। लोगोफोरजों लोगो हमज्लायनाया जाथावना। दावबायनायनि जाथावना दं। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोसोआ खुसि जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै फोथायनाया बांगोन। खामानि थिलियाव मान मोननो हागौ। गोदान बिबान मोननायनि जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान सिनायथि गायसननो हायो। लोगोफोरा हेफाजाब होगोन। गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानिफोरखौ साजायनो खाबु मोनगोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान बिथांखि दानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनगोन। सोलोजों रां खाथाय। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा गोनां बोसोन मोनगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। दावबायनाया जाथावना दं। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनो गोनां जागोन।
खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै जानाया बांगोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। लोगोफोरजों सम हगारनाया मोजां जागोन। दावबायनायनि मिजिं थानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि साहसआ नोंथांखौ सिगांथिं लांगोन। खामानि फोथाराव जौगागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। समा नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। रांखावरियारि मुलाम्फानि इसारा दं। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। नोंथाङा बोसोनगिरिफोरनिफ्राय बोर मोनगोन। नखराव गोजोन थागोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। मोनसे गोदान खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। थाबथानाय रांखौ मोननो हागौ। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। मकर राशि। दिनै खस्थ' खालामनाया मोजां फिथाइ होगोन। खामानि थिलियाव गोदान बिबान मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। साननानै रां थिसन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। समा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। दावबायनायनि खाबु दं। सावस्रिया मोजां जागोन। हरखाब मुलाम्फा जानायनि खाबु दं। गोसोआ खुसि जागोन। गोदान फोनांजाब खालामनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 23 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ सिरि आरो मोजां थागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। मोनसे गोदान सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। मोनसे गोजाम जेंनाया सुस्रांजानो हागौ। गथ'साफोरनिफ्राय गोजोनआ फैगोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।